प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाय आरो गेलेनायनि फारसे जौगानाय लाबोनो थांखि लानाय बायदियै 14 नं चिरां दुवारनि बेन्दोंआव थानाय बेंटल गोजौ फरायसालिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि फरायसालियाव लेखानि सोलोंथाय होनायजों लोगोसे गेलेनाय आयदाखौबो फरायसाफोरनि जिउआव लांफानो थाखाय जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लागासिनो दं। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गोजौ फरायसालिया मैयानिफ्रायनो आन्डार 14 आरो आन्डार 17 नि उन्दै फरायसाफोरखौ जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे बादायलायनाय हाबाफारि लानायनि गुबै जाहोनखौ बानजाय आफादा फोरमायो दि जाहाथे फरायसाफ्रा सोलोंथायजों लोगोसे गेलेनाय बादायलायनायावबो जौगालांबाय थायो। बेखौ नोजोर होनानैनो दाब दाब जायगानि फरायसाफोरखौ हांख्रायनानै बादायलायनाय हाबाफारियाव खाबु होनाय जादों होनना आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बादायलायनायनि जोबथा फाइनाल बादायलायनायाव बे जोबथा बादायलायनायखौ बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारिखौ बेखेवनायनिफ्राय लानानै जोबथा बान्था राननाय हाबाफारिसिम बाहागो लायो आरो लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लायो। जोंहा मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै इन्टार स्कुल फुटबल टुर्नामेन्ट जागायदों बेंटल जननि। बेयाव गासै 6टा स्कुला बाहागो लाफैदों आन्डार 14 आरो आन्डार 17 नि। आन्डार 14 आव हिन्जावसाफोरनि मोननैल' टीममोन डाइरेक्ट फाइनाल जानानै थांबाय। बेयाव बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनियानो उइनार जादों। ओमफ्राय रानार्स आप हिसाबै सुबाइजार हाइ स्कुलनि जादों। आन्डार 14 बयसआबो मोननैल' टीममोन, बेबो फाइनाल जाखांबाय। बेयावबो चेम्पियन हिसाबै बेंटल हायार सेकेन्डारियानो चेम्पियन जादों। नै दा आन्डार 17 बयस बेयो फाइनाल जागासिनो। बेयो जादों टुक्राझारनिफ्राय जेडि उइलियाम्स इंलिश स्कुल आरो बेंटलनि मोनसिन सिब्राय इंलिश स्कुलनि गेजेराव। दा गासिबो खेलाया मोजाङै मोजां जाफुंलांदों। गोजोनथोंसै। जोंनि कमिटिनिफ्राय रानार्स आप आरो उइनारफोरनो ट्रफि होनाय जादों आरो बिसोरो डिस्ट्रिक्टआव इन्टार डिस्ट्रिक्ट खेला गेलेहैनो मोनगोन। जों 3 टीम फाथायहरगोन चेम्पियनफोरखौ। बेयो नै दा जागासिनो थानाया मोनसे इंलिश स्कुला गरसे सोनो हाबाय। दा हाफ टाइम जाथ'वाखै, दा मोजाङै मोजां सोलिफुगासिनो दङ। जों देरहानायफोरनो ट्रफि होदों, ओमफ्राय रानार्स आपनोबो ट्रफि एसे फिसासिन होदों आरो। जोंनि जोबथा बादायलायनाय फाइनालाव सोरबाफोर आलासि बाहागो लाफैनाय? बेयाव जोंहा आलासि हिसाबै जोंनि जायगानिफ्रायनो दानि बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि EM मानगोनां सार रनजित बसुमतारी बे नुजाफैदों। बिथाङा गोसो गुदुङै नायगासिनो दाबो दङ, बिथाङा फाइनाल नायगासिनो दङ। बेखिनि। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 70021311754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट
www.gbcj.edu.in. Email ID govindacollege@gmail.com.